खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अक्ट'बरनिफ्राय रायजोआव फिन बेखेवजासिगोन गासै सोलोंथाइ फसंथानफोरा रायजोनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोसावनानै होदों दि महामारी कर'ना जिउसानि थासारिनि थाखाय गोलाव सम रायजोआव सोलोंथाइ फसंथानफोरजों लोगोसे गुदि फरायसालिफोरा बन्द' जानानै दंमोन। फिन गुदि फरायसालिफोरखौ लाजेननानै गासैबो फरायसालिफोरखौनो आसाम सोरखारा बेखेवफिननो थांखि लाबाय। रायजोआव बन्द' जानानै थाबोनाय गुदि फरायसालिफोरखौ फैगौ 19 अक्ट'बरनिफ्राय फिन बेखेवफिननाय जासिगोन होननानै फोरमायथिदों बिथां डक्टर रनज पेगुआ। मख'नो गोनांदि थाखो 1 निफ्राय थाखो 5 सिमनि फोरोंथाइ होनाया सप्तासेयाव सानथामै जागोन। आसाम सोरखारनि बिथोन बायदियै गुदि फरायसालिफोराव सोलोंथाइ होनायजों लोगोसे कभिड-19नि नेमखान्थि फालिनानै सानजौफुनि जानाय आदारखौबो होनाय जागोन। फोरोंगिरिया गुदि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरखौ नारसिननानै फरायसालियाव फैनो एबा फोरोंथाइ होनो मोननाय नङा। बेराफारसेथिं फैगौ 19 अक्ट'बरनिफ्राय थामहिनबा दुर्गा फुजा जोबनायनि उनावनो थाखो 6 निफ्राय थाखो 8 सिमनि फोरोंथाइ होनायाबो जागायजेनसिगोन। सप्ता मोनसेयाव सानथामै फोरोंथाइ होनाया जागोन। बेनि अनगायैबो थाखो 10 नि फोरोंथाइ होनायाबो 19 अक्ट'बरनिफ्रायनो जागायजेनगोन। मख'नो गोनांदि फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय थाखो 9 नि फोरोंथाइ होनाया जागायजेनसिगोन लोगोसे डिग्री आरो पोस्ट ग्रेजुएटनि गासैबो थाखोनि फोरोंथाइ होनायाबो जागायजेनसिगोन। नंखाय फोरमान बिलाइ लानानै बिटिआर ओनसोलनि प्रभिन्सियेलाइज्ड हाइ आरो हायार सेकेन्डारि स्कुलफोराव थिसनलाइ लानाय सन्देहआव सा 52 बिजाथिफोरनि दान बान्थाखौ दोनथ'नाय जादोंमोन। सा 52नि मादाव सा 30आ गुबै फोरमान बिलाइ एबा अरिजिनेल डकुमेन्टखौ लानानै मैया बिटिसि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांखौ लोगो हमफैदों। बिथां जगदीश प्रसाद ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला सा 30नि मादाव सा 15नि डकुमेन्टआव मुंफोरनि स्पेलिंआल' गोरोन्थि जादों। बेनि थाखाय बिथांमोनहा एफिडेभिटबो जमा खालामखाबाय आरो बिथांमोननि दानबान्था बन्द' खालामनानै दोननो बिथोन होनायखौबो होफिननो थाखाय बिथोन होबाय होननानै फोरमायथिबावो बिथाङा। गुबुन फारसेथिं सा 15नि फोरमान बिलाइखौ लाखिनाय जाबाय आरो सेबानि चेयारमेनजों सावरायलायगोन। बेनि उनावसो फोरमान बिलाइआ अरिजिनेल नंगौना नङा बेनि सायाव नायबिजिरगोन आरो फोसावनानै होगोन होननानै फोरमायथियो बिथां जगदीश प्रसाद ब्रह्मआ। बिथाङा फोरमायथिबावदों दि नंखाय फोरमान लानानै फोरोंगिरि थिसनलाइ लानायफोरा बांसिनै बाक्सा जिल्लानिफ्राय आरो चिरां, क'क्राझार, उदालगुरिफोरनिफ्राय सासे सानैल' होननानै फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे जायफोर फोरोंगिरिफ्रा नंखाय फोरमान बिलाइ लानानै फोरोंगिरिनि थिसनलाइ लादों बेयो जुदि फोरमान जायोबा बिथांमोननि हेंथायै आयेन बायदि गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। नंखाय एनकाउन्टार खालामग्रा क'क्राझारनि एडिशनेल एसपि सुरजित सिंह पानेसरनि हेंथायै सेरफांगुरि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय। बे मोजां खौरांखौ फोसावदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय। क'क्राझाराव सानै बर' सेंग्राखौ इउएलबि साजायनानै नंखायै एनकाउन्टार खालामनायनि सायाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि खौरांगिरि मेल, जेराव दावराव देख्रेब नार्जारी, जनकलाल बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। जनकलाल बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों दि नंखाय एनकाउन्टार खालामनायनि दायाव क'क्राझारनि एडिशनेल एसपि सुरजित सिंह पानेसरनि हेंथायै सेरफांगुरि पुलिस थानायाव जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि बिफाखौ लाफानानै एफआइआर होनाय जाबाय। लोगोसे ट्राइबेल सुबुंफोरखौ फोजोबस्रांनो नाजानाय आरो सिगि सग' खालामनानै दोननो नाजानायनि दायावबो ट्राइबेल एट्रसिटिज एक्टनि दफाखौबो होफादेरदों होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो हिउमेन राइट्स कमिसननिसिमबो लाइजाम लिरहरदोंमोन आरो बिथांमोनहाबो क'क्राझारनि एडिशनेल एसपिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो नायबिजिरनो थाखाय सोरखारनिफ्रायबो इनकुवेरि कमिसन जिरायहोदों आरो डिस्ट्रिक्टनि डिसिआबो मेजिस्ट्रेट लेभेलनि इनकुवेरि अर्डार होदों। नाथाय एडिशनेल एसपि सुरजित सिंह पानेसरा अफिसाव थायोब्ला इनकुवेरि जानायनि सिगांनो नंखाय एनकाउन्टार जानायनि फोरमान पत्रखौ दोनखुमानो नाजागोन आरो नायबिजिरनाय खामानिखौ उदाङै जानो होनाय नङा। बेनिखायनो सुरजित सिंह पानेसरखौ गुबुन जायगायाव ट्रेन्सफार नङाब्ला सासपेन्ड खालामनो थाखायबो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम लाइजाम लिरहरदों होननानै फोरमायथिबावो बिथांमोनहा। गुबुन फारसेथिं गावथारजानाय नखरनि सासेनो बिटिसि सोरखारनिफ्राय हाग्रा बिफानाव केजुवेलनि साख्रि होदोंब्लाबो साख्रिखौ आजावनानै दासिमबो लायाखै जोंसार मुसाहारिनि नखरा। जोंसार मुसाहारिनि बिफाया बुंथिदों दि बिथांमोननो सिगांग्रो थार बिजिरनायखौसो नांग्रोगौ, साख्रिखौ नङा। लोगोसे बुंथिबावोदि फिसाज्ला जिउ गोमानायनि खामानिखौनो फोजोबस्लाबाखै, बेयावनो साख्रि होनायखौ गोजोन मोनखायाखैमोन। जोंसार मुसाहारिनि न्यायनि थाखाय खामानिखौ मावनो हायियावनो साख्रिखौ आजावनानै माबोरै गोजोन मोनगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे फिसाज्ला जिउ गोमानायनि खामानियानो जोबस्लाबाखै, बेयावनो साख्रि होनायखौ गोजोन मोनखायाखैमोन। गुबुन फारसेथिं साख्रिया केजुवेल जाय पार्मानेन्ट नङा, बेखौ लानानैबो गोजोननाय गैया होननानै फोरमायथियो बिथाङा। जायनाखि फिसाज्ला जोंसार मुसाहारिखौ आसाम पुलिसानो गावथारदों, बेनिखायनो आसाम सोरखारनि
सरकारनिफ्राय पार्मानेन्टनि साख्रि लुबैयो आरो बिहामजोखौ पुलिसनि साख्रियाव थिसननायखौ लुबैयो होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे थार बिजिरनाय मोनालासे साख्रि आजावनानै मा गोजोननाय मोनगोन होननानैबो दुखु फोरमायथियो बिथाङा। जोंसार मुसाहारिनि बिसि हेलेना मुसाहारियाबो पार्मानेन्ट साख्रि नङाब्ला आजावा होननानै रोखा खालामो आरो जायनाखि आसाम सरकारानो फिसायखौ बुथारहोदों बेनिखायनो आसाम सरकारनिफ्रायनो साख्रिखौ नांगौ होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो फिसाय जोंसार मुसाहारिनि न्यायनि थाखाय गासै रायजो राजा आरो आफादफोरखौ खौसे जानानै मदद होनो थाखायबो खावलायहरो बिथाङा। जन कुमार ब्रह्मनि नखरनियाबो बिटिसिनिफ्राय होनाय साख्रिखौ लानानै गोजोन गैयैखौ फोरमायथियो। बिथांमोनहा फोरमायथिदों दि सिगाङाव मिथियैयाव साख्रिनि थिसनलाइखौ नाजावनाय जादोंमोन, नाथाय थिसनलाइ आजावनायनि उनावसो अरायजोर नङै साख्रि एबा पार्मानेन्ट नङै साख्रिखौ मिथिनो हादों। बेनिखायनो बेबायदि साख्रिखौ नाङा होननानै रोखा खालामो बिथांमोननि नखराबो। आरो पार्मानेन्ट साख्रि होनो हायोबासो आजावगोन, नङाब्ला आजावा होननानैबो बुंथिबावो बिथांमोननि नखराबो। लोगोसे माखासे दोलोफोरा गावजों गाव सोंखारिलायालासे न्यायनि थाखाय गासैबो खौसेयै मदद होलायनांगौ होननानैबो खावलायहरबावो बिथांमोनहा। आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि आय'गा अक्ट' फोसावनानै होबाय। फैगौ 30 अक्ट'बराव आसामनि मोनबा बियाबाव बिसायख'थिया खुंजागोन। मोनबा बियाबफोरा जाहैबाय गसाइगाव बियाब, तामुलपुर बियाब, मरियनि बियाब, भबानिपुर बियाब आरो थौरा बियाब। माजुलि बियाबाव बारग' गिबि मन्थ्रि अदेबानि दानि मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा मैयासो एमएलएनि बिबानखौ एंगारदों। बेनिखायनो बे बियाबनि थाखाय अक्ट'आ उनावसो फोसावजासिगोन। 30 अक्ट'बराव जानो गोनां मोनबा बियाबनि बिसायख'थिनि थाखाय नमिनेसन होनाया 1 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनगोन आरो 8 अक्ट'बराव जोबहैगोन आरो बिसायख'थिनि फिथाइया 2 नबेम्बराव फोसावजागोन। जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जाबाय मित्रजोत दोलोआ। इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारि बिथाङा फोरमायथिदों दि बिजेपि, इउपिपिएल आरो एजिपि जथायै बिसायख'थि गेलेगोन आरो दोलोफोरनि गेजेराव सावरायलायनानै तामुलपुर आरो गसाइगावआव इउपिपिएल दोलोआ बिजाथि फसंगोन आरो देरहागोनाबो रोखा होननानै बुंथियो बिथाङा। गुबुन फारसेथिं बिसायख'थिनि अक्ट' फोसावनाय लोगो लोगोनो बेरेखा दोलोनि रावफोराबो गोख्रों जाबाय। बिटिआरनि कंग्रेस दैदेनगिरि गर्जन मुसाहारियाबो बिटिआरनि मोननै बियाबाव कंग्रेस दोलोनिफ्राय बिजाथि फसंगोन होननानै फोसावबाय। बिथाङा बुंथियो दि बिजेपि दोलोआ जाथि धोरोमनि गेजेराव दावराव दावसि खालामनानै राजखान्थि गेलेग्रा हान्जा आरो बेनो दा आसामाव जागासिनो दङ। बिथाङा बुंथिबावो दि भारतनि 40 गोरिब रायजोनि मादाव आसामाबो मोनसे, नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जौगानायनि खामानि मावनो नागारै आसामाव नंखाय एनकाउन्टार खालामहोगासिनो दङ। बेजों जौगानाय मोननाय नङा होननानै रायजो राजाफ्राबो सांग्रां जाखाबाय आरो जेबो साख्रि बाख्रि होनो हायाखै। हाथाय बाजारावल' मुवा बेसादनि बेसेनफोरा बांगासिनो दङ। बेनिखायनो बिजेपि दोलोनो भट होनानै जेबो मुलाम्फा गैया होननानै बुंथिबावो बिथाङा। लोगोसे इउपिपिएल दोलोखौ बिजेपि दोलोनि खेरानिनि साख्रि मावग्रा मोनसे सोरखार होननानैबो सोंखारिबावो बिथाङा। बिथाङा बुंथिबावो दि इउपिपिएल दोलोआ गावनि आथिङाव गसंनो हायि मोनसे सोरखार। बेनिखायनो इउपिपिएल दोलोनो भट होनानै मुलाम्फा गैया होननानै बुंथियो बिथाङा। बिसायख'थिनि समाव मोनसे दोलोआ गुबुन मोनसे दोलोखौ सोंखारिलायनाया बेयो सरासनस्रा खोथा। रायजो राजाफ्रा बिजिरनो हानांगोन सोर दैदेनगिरिनि बुंनाया बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बानजायनायाव भेरगावआव पुलिसआव मुं थिसन्नो हानाय बायदि बेसेन नाङै फोरोंथाय होदों। सप्तासेनि फोरोंथाय होनाय हाबाफारिया मैयानिफ्राय भेरगाव जिल्ला बिजाब बाख्रियाव जागायजेनबाय। जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आसाम पुलिसआव एप्लाइ खालामनानै मेडिकेल आरो फिजिकेल टेस्टआव पास जाखाबाय, पुलिसनि साख्रियाव थिसनजानो थाखाय लिरनायावल' पास जानो गोनांसै बिथांमोनहा जाहाथे लिरनायावबो गोरलैयैनो उथ्रिसार जानानै पुलिसनि साख्रियाव थिसनजानो हायो, बिथांमोननि थाखायनो बे फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे फोरोंथाय होनायाव हिस्ट्रि, जिके, रिजनिं, मेथ्स बायदि बायदि आयदानि सायाव फोरोंथाय होनाया जादों। फोरोंथाय होनाय हाबाफारिया 28 सेप्तेम्बर अदेबानि मैयानिफ्राय जागायजेनदों आरो 3 अक्ट'बराव जोबहैगोन। जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सोलोंथाय लानो गोसो बिथांमोनहा बेसेन नाङालासे सोलोंथायखौ लाहैनो हागोन। 100नि बांसिन चाइनिज आर्मिफोरा उत्तराखन्डनि बारहती ओनसोलाव हाबफैनानै भारतनि दालांखौ सिफायनानै थांदों। मा 55 गरायाव फैनाय 100नि बांसिन चाइनिज पिपल्स लिबारेशन आर्मिया उत्तराखन्डनि तुनजुन ला पासजों भारतनि 5 किल'मिटार सिङाव हाबफैदोंमोन आरो 3 घन्टासो थानानै भारतनि दालांखौ सिफायनानै थांदों। चाइनिज आर्मिफोरा भारतआव हाबफैनायखौ ओनसोलनि थागिबिफोरा खौरां हैनायाव इन्डियान आर्मि आरो इन्ड' तिब्बेटियान बर्डार पुलिस हान्जाया जाथाय जानाय जायगायाव सौफैनायनि सिगांनो चाइनिज आर्मिफोरा गावसोरनि सिमा फारसे गिदिंलांफिनदों। पाठशालायाव 3 दाखाथिजों लोगोसे गोबां एटिएम कार्ड, सनानि माला बायदि बायदि जब्द खालामनो हादों। बजालि पुलिसा पाठशालानि HDFC आरो एक्सिस बेंकनि साखाथिनिफ्राय 3 दाखाथिफोरखौ हमनो हादों।
हमजानाय दाखाथिफोरनि मुङा सिराजुल हक, रफिकुल इस्लाम आरो रमेश आली। सासे बैसोगोरा सुबुङा पुलिसनो गसर होनायनि उनावनो पुलिसा 3 दाखाथिफोरखौ हमदों। बैसोगोरा सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला साननैसो सिगां बिथांनि एटीएम कार्डआ सोलायजादोंमोन आरो बिथांनि एकाउन्टनिफ्राय 1 लाखनिबो बांसिन रां दिहुननाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। बेखौ लानानैनो पुलिसनो गसर होदोंमोन बिथाङा। पुलिसा 3 दाखाथिफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनाव गोबां एटीएम कार्ड, सनानि माला, रां रुफा आरो सिखाव खावनाय साखा खबब्रै गारिखौबो जब्द खालामनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरा माखासे सुबुंफोरखौ थगायनानै बेबायदिनो एटीएम कार्ड सोलायखुमानानै गोबां रां खावबोदों। बेनि अनगायैबो बेफोर खामानियाव बिसोर 3नि अनगायैबो गोबां दाखाथिफोरनिनो आखाइ दंबावो होननानै फोरमायथिदों। बजालि पुलिसा दा माखासे दुथांफोरखौ हमनो थाखाय गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।